हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो लोगोफोर जोंबो मोजाङैनो दङ नै आङो आरज रोजाबनो थांनो ओंखारदों आरज रोजाबनायनि ड्रेस गानबाय आरोना बाथौ थानसालियाव थांगोन आङो ओमफ्राय दुवारकानि बडलेण्ड भवनाव दङ आरोना ओमफ्राय बेवहायनो थांनो ओंखारदों आङो थांनोसै हारसिंनो बाबुआ थांबाय स्कुलाव हासबेन्डआ अफिस दङ हासबेन्डआ अफिसाव थांगोन टाइमा जाबाय जोंहा न'निफ्रायथ' 1.5 घन्टा लायो आरोना गोजान ओमफ्राय आं दा थांनोसै 8टा जाबाय टाइमा स' बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनगोन नोंथांमोनखौ भिडिअनि गेजेरजों थांग्रोनोसै आङो स' लोगोफोर आंहा जिपसि मोनबाय बिराद भिर आरोना जेथिंबो थांनाय दुवारका थांनाय नयदा थांनाय लाइननि आंबो थांनोसै साखिना मानसि गोजासो आरो अफिस टाइम ना दा गगा मोननानै एकदम नाख्रेबजोबदों ओरैबायदि मानसि लोगोफोर नाय जाय जेरै हागो थांदो आरो बयबो सोरबा दुवारका थांगोन सोरबा नयदा थांगोन एकदम गावबा गाव अफिस टाइम आं थांगोन सेक्टर 21 लिरना थानाय मेट्र' आरोना ओमफ्राय दुवारकायालागैल' थांबा सहैया एसे माने 21 आव लिरनाय थानायाव थांबासो सेक्टर 12खौ मोनहैयो आरोना दुवारकानि स' आं बेवहायनो गाखोगोन फैथ'वाखै दा दख'ना गाननाय नुबा मानसिफोरा नायो सोरबा सोरबा सोङो आरोना अबेनि होननानै आं जिरायना थाबाय लोगोफोर माबाया फैथ'वाखै दुवारका सेक्टर 21 नि फैबा आं थांनोसै आरोना स' लोगोफोर दुवारका सेक्टर 12 सफैबाय आरोना बया गगा मोनदों दिनै माने लोमजानाय बायदि मोनखादोंमोन पेरासिटामल जानोसो फैखादों आङो दा थांनोसै रिक्सा लाना थांसै आरोना बेनिफ्राय 10 मिनिट लागोन आं न'निफ्राय ओंखारदोंमोन 8टायाव दा जाबाय 9:30 1.5 घन्टा लाबाय दा आरो 10 मिनिट लाबावगोन बेनिफ्राय रिक्सादो जेबो जाया बेसेबा गोबावजों नुलायनाय होनलाय जोंनिया सफैबाय खासे होनलाय पार्टिफोरा दङ वर्किं डे लालाय दा माने लासै फैगासिनो दं आरो जों फैग्रोनानै थियारि खालामबाय 1 तारिखनिफ्राय रिपेयारिं सोलिगासिनो लोगोफोर बडलेण्ड भवनाबो रेडि जाहांबाय जोंनिया सासे सफैबाय नै आबाबो सफैबाय नै इथिबो गोदान
जागासिनो नुब्रा जाबाय गावखौनो बिराद होनलाय ओंखाम जानायनि रेडि खालामहांदो ओइनि सिखारलाय आगै ओंखाम जानायनि लाहार फाहार पनिर निरामिस पनिर इमा पियास हानो ना पियासखौ होनानै माबायदि हायासै बेयो लाब्रा जाहैबाय लाब्रा इमा इलिया ना ओंखाम फैबाय होनलाय हेलो जितु मनाया हाथाय मनाया मा दोङो दिनै दिनै औ दिनै दङ काति फुजानि ओंखाम दालि भिन्दियानि एवनाय जोबखांनानै ओरैनो जानाय भिन्दि भाजा थाइगिर सालाद नुहरबाय दोङो स' लोगोफोर फुजाया जोब्बाय आरोना जोबखांनानै जों प्रसादबो जाबाय जानानै जोङो गोजौआव थांबाय मानो होनबा गाहायाव खामानि सोलिबाय थादों नालाय ओमफ्राय थांना डाइनिं हलावनो जानायसै गासिबो ओमफ्राय जाखांनानै जों दसे जिरायबाय गासिबो बयबो रायज्लायबाय बिदिनो रायज्लायनानै दा गावबा गाव न'आव थांनोसै लोगोफोर बेनिफ्राय बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय